गिबियावनो बे निउसखौ नागिरै नोंथांमोननिसिम गाहाम हामलायथिनाय जासिग्रोबाय। And first of all, I like to greet our respected honorable ex-Prime Minister Manmohan Singh because today is his birthday. আৰু প্ৰথমতে আৰু মই ভূপেন বৰা ছাৰ APC সভাপতি তেখেতক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেখেতৰ মানে মৰমৰে আমি আজি এই মানে সুবিধা পালো যে পাৰ্টিৰ কাম কৰিবৰ কাৰণে। আৰু দিনैहाय जोङो नैबे जयनिं प्रग्राम पकेट जयनिं प्रग्राम बेखौ जोङो लानाय जादों आरो गामि गामि बे सोलिगासिनो दङ पकेट जयनिं प्रग्रामा आरो जाबावगोन बहुत जायगायावहाय जोङो सम लानो हायाखै। बे जयनिं प्रग्राम दिनैहाय नैबे दुथुपुर पस्ट अफिसनि आन्दारावहाय जे एंखोरबारि मोनसे गामि बे एंखोरबारि गामियावहाय गोबां बे गामिनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै कंग्रेस दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजों बाहागो लानो थाखाय जइन जाबाय। जों बिथांमोनखौ दिनै नाजावना लाबाय आरो बिथांमोनखौ जोङो कंग्रेस दोलोनि जानानै बा जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस सभानि जानानै धन्यबाद आरो हामबायनाय जासिदों जे बिथांमोना मोनसे सैथो डिसिसन लादों बे थि समावहाय होननानै जों सानो। बिथांमोना हारिखौ बा बिटिसिखौ बासायफानो रैखा खालामफानो बा मोजां मोनसे सरकारखौ लाबोफिननो बिथांमोना थियारि जादों। दा बेनिखायनो बिथांमोननि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो बे जयनिं प्रग्रामखौ लादों। बेजों लोगोसे आङो दिनैहाय मोनसे खोथाखौ आङो गोसोखांदों जे जों कंग्रेस दोलोआवल' दिनै मानसिफ्रा जइन जादों बे नङा, नाथाय गुबुन गुबुन दोलो जेरैबायदि UPPL आव आरो जों नुनो मोन्दों BPF आव BJP आव दिनै जयनिं जादों। आङो मोनसे खोथासो बुंनो सानदों बिथांमोनखौ जे बिथांमोना जों कंग्रेस दोलोआव दिनै BTCनि रायजो राजाफ्रा दोलोआव जइन जानायखायसो बिथांमोना जइन खालामदों नामा आं एसे सन्देह खालामदों आरो दा आं बिथांमोनखौ बेखौसो खावलायनो सानदों जे बिथांमोना बे जयनिं प्रग्रामाव गोसो होआलाबानो आं बिथांमोनखौ मोनसे खोथाखौसो गोसो होजानो लुबैदों जे बिथांमोना खामानि मावनायाव परिबर्तननि नामाव सोलायनायनि नामाव जे बिसोर सरकार खालामदोंमोन रायजोफ्रा सरकार दानायाव मदद होदोंमोन भट होनानै। दा बिथांमोननि मोननै मोनथामसो बिसय जोङो बिथांमोना खोन्थादों आरो जाय बिसया 17 बोसोर BPFनि आमोलावहाय मावजानाय जायाखैमोन, गुबुंले मावजानाय जादोंमोन। नाथाय बिथांमोननि सरकार फैनानै दिनै सोलायनाय जाबाय, परिबर्तन फैबाय, रायजोफोरनि गेजेराव परिबर्तन फैबाय, हादोरनाव परिबर्तन फैबाय, बर' हारिनि सायाव परिबर्तन फैबाय, बबेबा बुथ कमिटिनिफ्राय लानानै BTC सेन्ट्रेल लेभेलसिम गोबां बिसयाव सोलायनाय फैबाय होननानै बिथांमोना जोंनो खोन्थादों। दा नैबेखौ मावनायावसो बिथांमोना जुजिथों आरो खिन्थु रायजोफोरखौ दिनै रायजोफ्रा ज' ज'यै कंग्रेसआव थांजोबोब्ला कंग्रेसआव जइन जाजोबोब्ला जोंनि मान सन्मान थानाय नङा, नङाबा जोंनि दोलोआ मानसिफोरनि बिसारावहाय दुरबल नुजागोन। दा बेखौ लानानै बिथांमोना जुजियालाबा दोलोआव सोनाय हाबाफारियावहाय गोसो होआलाबानो दिनैहाय बिथांमोना सोलायनायनि खामानि मावनायावसो दिनैहाय कम्पिटिसन खालामब्ला मोजां होननानै आं जोंनि कंग्रेस दोलोनिफ्राय आं बिथांमोनखौ आङो दिनै खावलायनो सानदों आरोखि। ओरैनो बर्तमानाव रुलिंआव थानाय माखासे सरकारफोरनि मावनाय जिथुनाखि खामानिफोर बेफोरखौ माबायदि नोजोरजों नुदों नोंथांमोनहा? जोंनि नोजोरावथ' दिनैहाय जोंनि नोजोरल' नङा गथै जोंनि बर' रायजोफ्रानो दिनै नुदों बिथांमोननि रुलिं सरकाराव थानानै बिथांमोना फिसा फिसौ बिसयनिफ्राय लानानै जे गेदेर गेदेर बिसयसिम हारिनि समयसायानो होन बा सोरनिबा न'खरनि समयसायानो होन बेक्तिगतनि समयसायानो होन आरो जाय दोलोफोरखौ लानानै बिथांमोना सुक्ति खालामदोंमोन BTR NDFBनि समयसायानो होन बा आबसुनि सेंग्राफोरनि समयसायानो होन बिथांमोननि जे सोलोंथाइखौ लानानै जे समयसाफोर एराइज खालामनाय दंमोन आरो बिथांमोना जे गेरेमसा मोनसे हारि दानायनि सिमां दंमोन बेखौ लानानै बिसोरो NDFBफोरजों लोगो लानानै जाय NDFBफ्रा हारिनि मोनसे सिमां दंमोन गेरेमसा हारि सोरजिनाय। दा बिथांमोना न'खर गारनानै न' गारनानै हाग्रा बंग्रा थानाय दा बिथांमोनाबो गोबां सान्थौबो दंमोन, एक्सपेक्टेसनबो दंमोन। दा बेखौ लानानैहाय दिनै बिथांमोना गोबां हान्जाखौ लानानै जे BTR सुक्ति खालामदोंमोन। दा बिनि सुक्ति खालामनायनि बिनिमय आं सानो बिथांमोननि मावनाया बिथांमोननि थाखाय सन्तुष्टजनक जानायखौ जों नुनो मोनाखै। गतिके मोनसे खोथाखौसो जों नुदों जे बिथांमोना गोबां बिसयावहाय फेलियर जानायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रायनो हमदों, ससियेल मिडियाफ्राव रायनो हमदों, क्रिटिसाइज खालामनो हमदों। गोबां सान्थौगिरिफ्रा इन्टेलेक्सुवेल मानसिफ्रा दिनैहाय
पेपारे कागजे निउसे दिनै बिथांमोननि मावनायखौ जायाखै बिथांमोना थालांदों बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ फेलियर जादों दिनैहाय गोबां डिपार्टमेन्टफ्रा दिनैहाय स्टेटनि आन्डाराव थांफिनबाय जायखौ बिटिसिनि एग्रिमेन्टनि दारै मोननाय जादोंमोन दा बेफोरखौ लानानै जोङो बिथांमोननि मावनायखौ जों नुयोब्ला एनालाइज खालामोब्ला जोङो बुंनो हायो मोनसे सेन्सआव दे बिथांमोना जेरैबायदि हारिया हास्थायदोंमोन बा जेरैबायदि स्ल'गान होदोंमोन प्रमद बर' सारा दा बिथांमोना बेखौ मावफुंनो हायाखै होननानै जोङो बुंनो हायो आरो दायो जों नुनो मोनो गुबुन दोलोआव हाबनो नागारै नोंथांमोननि कंग्रेस दोलोआवहाय गोबां रायजो राजाफ्रा बा गामि ओनसोलफ्राव गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा कंग्रेसआव हाबफैनायखौ नुनो मोनदों बिथांमोना नोंथांमोननि मा मोनसे मोजां खामानिखौ नुनानै जेनेबा मानि थाखाय नोंथांमोननि कंग्रेस दोलोआव बिथांमोना बारसोमफैदों होननानै नोंथांमोना सानो जोङो बेखौ ओरै लादों थारमाने रायजोफ्रा गावसोरनो माने मोनसे खोथाखौ जोङो बुंनो गोनां जायो दरखार जागोन जे रायजोफ्रा दानि सोलिबाय थानाय सरकारनि सायाव सन्तुष्ट गैया बेखौ मोनसे जों बुंनो हायो खारनखौ जिहेतु बिथांमोना जायफ्रा दिनै जोंनि दोलोआव हाबदों बिथांमोना सोरबा बिपिएफआव मावनाय मानसिमोन सोरबा इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाय मानसिमोन दा बिथांमोना आं सानो जेब्ला मानसिफ्रा मोनसे बिराद गिदिर आसाखौ लानानै बबेबा मोनसे हानजायाव थानानै सापर्ट खालामो सापर्ट खालामनायनि उनाव सरकार दाखांनायनि उनाव जुदि बिथांमोननि हास्थायनाय आकांक्षाफोरखौ बिथांमोननि लुबैनायफोरखौ जेब्ला सुफुंनानै होनो हाया अब्ला मानसिनि मोनसे आखु थायो जे मानसिया डेफिनेटलि गाज्रि मोनो बा दुखु मोनो आं सानो बिथांमोना दुखु मोनदों बिथांमोना गोसोआव फोरमायख'नो हायै मोनसे दाहा दङ दा बेखौनो दा बिथांमोना दुखु मोननानै गाज्रि मोननानै बा कंग्रेस दोलोआवहाय फैनानै जोंहा बेखौ सुफुंजागोन ना सुफुंजाया आं सानो गोबाङा बेखौबो सानबावाखै बेखौबो सानबावाखै आरो खिन्थु जों जेब्ला बिथांमोनजों रायलायदों दिनै बिथांमोना बुजिबाय जे कंग्रेस दोलोआव फैनानैबो माबा मोनसे गावसिनि हास्थायनायफ्रा उनाव सरकार फैयोब्ला सुफुंजानाय जागोन बेखौ दिनै फैनानै बिसोर बुजिफैदों आरो खिन्थु आं सानो गोबाङा दिनै बेफोरखौ सानस्लाबा लाबानो दुखु मोननानैबो फैदों आं सानो गोबाङा हामा मोननानै दुखु मोननानै गोसोआवहाय बा एसे रागबो जोंनानै फैदों आरो लोगोसे कंग्रेसआव फैनानै बिथांमोना गोबां साननो हानाय मानसिफोरबो जोंनाव फैदों साननो हानाय मानसिफ्रा आं सानो बिथांमोना फिउचाराव दिनै नुदों जे बिपिएफआबो खामानि गैला आरो इउपिपिएलआबो दिनैहाय हारिखौ बासायनो हानायनि मोनसे लामायाव गैला दा दिनैहाय बिजेपि होनना बुङोब्ला जोंनि ट्राइबेलफ्रा अन्तत' जोंनि बर'फ्रा बेखौ माने जों बांद्राय एक्सेप्ट खालामनायखौ जों नुनो मोनाखै दा बेखायनो बिथांमोना सानदों अन्तत' बर' हारिखौ एसे बासायनायाव जोंबो बाहागो लाफाबावनो थाखाय कंग्रेसआ जे थांखि लाना आवगायदों बे थांखियाव जोंबो मदद होनोसै जोंबो माबा मोनसे हारिखौहाय हमथाफानायाव बाहागो लाफाबावनो हायो खोमा बेखौ सानदों हयथ' दा बेबो मोनसे खारन जानो हागौ जोंनि कंग्रेस दोलोआव फैनाय दा अभारअल आङो नायनानै मोनदों जे मानसिफ्रा ओरैबायदि मोनसे दोहौ जादों बे दोहौआ आं सानो बे कन्टिनिउ 2024, 25, 26सिम जागोन जों दानिफ्रायनो जों नुबाय जे बिथांमोना निस्सय सरकारखौ सोलायनानै जे कंग्रेस सरकारखौ लाबोनानै जोंनि हारिनि जे सुफुंजायै गोबां माखासे बिसयफोर थालांबाय बेखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना गोदान मोनसे सिमां सुजुदों होननानै आं सानो कंग्रेस दोलो हिसाबै गोदानै जइन जाफैनाय रायजो राजाफोरखौ लाफानानै उननि समाव माबायदि मावलांनायनि थांखि लादों जोङो बेखौनो थांखि लायो जे बिथांमोनखौ लानानै जों बिथांमोननि जे समयसाफोर दङ नाय जोङो दिनै अनलि जोङो पाब्लिकफ्राव जों फैदों बे नङा नाथाय जोंजोंहाय संगठनफोर एनडिएफबिफ्राबो जों फैदों दा बावैसो सिगां जों एनडिएफबिफोरखौ लानानैबो जों सावरायदों जों गुवाहाटियावबो थांनानै भुपेन बर' सारजोंबो जों सावरायहैदों गोबाङा मिथिगौ दा बिथांमोनहाबो मोनसे साननाय दंमोन सिन्था दंमोन गावसिनि जेंनाफोरखौ सुफुंजानो थाखाय सुफुंजानाय मोनाखै दा जों बेखायनो अभारअलनो राजनितिक होनना बुङोब्ला जायफ्रा बाहागो लायो बिथांमोनहा बयबो गावखौ लानानै न'खरखौ लानानै बा हारिखौ लानानै माबा मोनसेखौ लानानै बिथांमोनहा गोबां हास्थायनायफोर थायो दा बेखौ लानानै जों कंग्रेस दोलोआ गासैनिबो हास्थायनायफोरखौ लानानै जोङो फैगोन समाव जेब्ला जों सरकार दायो बे समाव बिथांमोननि मोनफ्रोमबो हास्थायनायफोरखौ जोङो मेक्सिमाम लेभेलाव जोङो सुफुंनानै होनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन आरो बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे गेरेमसा हारि दानाय लोगोसे बिथांमोननि गेरेमसा न'खर गेरेमसा सुबुं खुंथाय दानाय आरो बिथांमोननि फिउचारनि जे गोबां सिमांफोर दङ बेखौ जाफुंहोनायावहाय जोङो बिथांमोनखौ लानानैनो जोङो मोनसे सिमाङा साक्सेस जाहैगोन होननानै जों बेखौनो थांखि लानानै जों आवगायनो जों सानदों जयनिं हिसाबै दिनै बेसेबां जाखो
दिनैहाय जयनिं हिसाबै खुब सम्भब 20निफ्राय 30 जनसो जाबाय जयनिंआ जों बिदिनो जोङो पकेट जोङो जयनिं जों लाबाय थादों दा जोंहाय खुब मोजां मोनदों जे 20निफ्राय 30 जनसो बेवहाय बे थखसेल' मोनसे जायगायावहाय बिथांमोना जयनिं जादों आरो ओरैबायदि जादों जोङो जायखौ मोजां मोनदों पार्टिनिखौ बेखौ मोजां मोना जों रायजो राजाफ्रा हाजासे खस्थ' खालामनानैहाय जोङो देहा हरबाय देहा हरनायनिफ्राय जोंखौ दा पार्टिबो रावखौबो नायसना बेनिखायनो जों दा कंग्रेसखौ मदद होनाय जाबाय आरोखि माबायदि नायसनजानो लुबैदोंमोन जोंनि थाखाय खुनु साय सुबिदा गैया फिसा फिसौ जों एसे एनै लाबोथ' जोङो स्किमफोर मोनजानो लुबैदोंमोन खस्थ' खालामनाय हिसाबै जोंखौ दा सिनाया उल्था खुन्दानि लिरना हैबाय जों दाख्लि नोङो मोनसे फिसा एप्लिकेसन लिरना लाबोलै होननानै सावरायग्रानाव लिरना हैबाय जोङो खुनु मथा मथि लिस्टखौनो जुनासो गारहरबाय होनदां नायफिनाखिसै नोंथांमोना दिनै कंग्रेसआव जयनिं जाबाय बिनि सिगां अबे दोलोआव दंमोन जोङो माबायाव दङमोन बिपिएफआव दंमोन रुलिं पार्टियाव जों दा बिपिएफआथ' दा रुलिं गैला दा जोङो मथा मथि दा कंग्रेसखौ जेरै रुलिं पार्टिजों मदद होदोंमोन दा कंग्रेसखौ जों बेबायदि मदद होनोसै आरोखि कंग्रेसनि सायाव माबायदि आसा खालामदों नोंथांमोना दा कंग्रेसआथ' बुरजा जायो दा कंग्रेसखौ जोङो मदद होनायानो मथा मथि ओरैबायदिखासै कंग्रेसखौ बासायनायानो बर'खौ बासायनाय बर'खौ बासायनांगौआनो दा कंग्रेसल'खासै इउ पि पि एलआबोथ' गैले दा बिजेपिजों हाबनानैनो गैखाले दंस' जाखाबाय आन्दाय माब्रै आरो मानिफ्राय बासायनो सानदों जेनेबा मोजाङाखौ दा कंग्रेसखौ नुनानै जोङो कंग्रेसआ फैगासिनो दं नालाय कंग्रेसआ दा बासायगोन आरोखि